Hello logofer, good evening. नै जोङो दायो बिबिखा मोनहानाव मोनफैलायबाय लोगोफोर। ओमफ्राय जोङो माने मुलि होनो फैदों बेवहाय इसिनि गामियाव। ओमफ्राय लोगोसे जों बिबिखा मोनहावनो हाबलांसै होननानै हाबबाय आरो लोगोसे दसे जोङो रिल्स भिडिअबो बानायबाय। ओमफ्राय नै इथिं बिबिखा मोनहा बानायखांनानै दंथ'यो आरोना दा दसे। ओमफ्राय ओरैबायदि गोलोमजोबबाय लोगोफोरनि गरमथार। ओमफ्राय दसे रिल्स भिडिअ बानायखांबाय दायो थांफिननोसै आरो जोङो न'आवहाय। ओमफ्राय बिबिखानि फिसाजोआ ओरैबायदि दुखु मोनबाय फिसालाखौ जोङो केमेरामेन खालामबाय ओमफ्राय नै सना क्रिटिखौ जोङो खालामनो होनाय जायासै ना आयै दुखु मोनबाय नै क्रिटिया ना दुखु मोनबाय सना दुखु मोनबाय क्रिटिया दुखु मोननानै गाबलायलायबाय आरोना जोंनि केमेरामेन जागौमोननो रिल्स बानायनायाव ना बे दादायानो बानायबायबा क्रिटि सनानो केमेरा हमनो होआसै जोङो ना ना गाबनांला दे एबार खनसेयाव नोंखौ हमहोगोन दे ओमफ्राय बानायखांबाय नै इथिं बिजुलि दङ बिजुलि सिख्ला नै बिबिखा ओमफ्राय बेसेखिनियानो लोगोफोर थांफिनसै जों दायो न' फारसे बाय बाय होनदो दे क्रिटि दे बाय बाय होनदो सना दे आयै क्रिटियानो गाबबाय गाबनांला दे एबार नोंखौसो जों केमेरामेन खालामसिगोन दे बाय बाय होनदो दे बाय बाय होनदो दे बेसेखिनियानो